लाफा दोलोजों गुमा गोथावजों जाबाय दुब्लि बारियाव एसे लाफा दोलो दुब्लियावसो दं गाइसमोन नै ओंखाम जागासिनो दं ओंखाम जादों गुमा गोथाव लाफा दोलो जालायलायनोसो खिस्लांखौ खिन्थाला गुमा गोथावनि लानजाय नै लाफाया लाफा दोलो गाइखेर बथल सोनानै थांग्राया ओरैनो होया नानिया दैया दुंबु लगायना होबाय सोनानै दङ खनबावला हायो आं हरला बाबु बाबुनो माबा मिनिलाबायो